हेलो लोगोफोर नोंथांमोननि गेजेराव आरो आं मोनसे गोदानै बड' मिउजिक भिडिअनि आपडेट लानानै फैबावबाय जाय मिउजिक भिडिअनि टाइटेलानो जादों अनजालि आरो बे मिउजिक भिडिअआव जों फाव खालामनाय नुनो मोनगोन जों बयनिबो फेभरेट फावखुंगुर आरो फावखुंग्रि लिंसार बसुमतारी आरो फुजि बसुमतारी बिथांमोनखौ आरो बे मिउजिक भिडिअआव मेथाइखौ रोजाबदों आशा बर' आरो साइ बिराज बिथांमोना लिरिक्स आरो टिउनखौ होदों साइ बिराज बिथाङा आरो बे मिउजिक भिडिअनि करिय'ग्राफखौ खालामदों लक्ष्मी ब्रह्म बिथाङा डिरेक्सन खालामदों धन ब्रह्मआ आरो नोंथांमोनहा बे मिउजिक भिडिअखौ पप एन्ड मिउजिक मुंनि इउटुब चेनेलाव नुनो मोनगोन बेनि थाखायनो जायफोर नोंथांमोनहा बे मिउजिक भिडिअखौ दासिमबो नायथ'वाखैब्ला पप एन्ड मिउजिक मुंनि इउटुब चेनेलाव थांनानै नायहैनो हासिगोन आरो बेफोरबायदिनो गोदान गोदान आपडेटनि सोमोन्दै मिथिनोब्ला आंनि बे चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लादो।